ना बेयाव स्कुल मोनसे मोजां दं ना थासारियानो मोजां नंगौना नङा नोंबोथ' नुबाय नोंसोरबो नुबाय दिनै किसुमान लिडारफोरा भटल'सो बिनो फैयो ना फार्स्ट खोथाखौ बुंनो होनबा माने दिनै दुखुनांथाव खोथा आरो जोंनि जिथुनाखि बर' समाजा जि जायगायाव दं ना बेयाव लामा मोनसे मोजां दं ना बेयाव स्कुल मोनसे मोजां दं ना थासारियानो मोजां नंगौना नङा नोंबोथ' नुबाय नोंसोरबो नुबाय दिनै किसुमान लिडारफोरा भटल'सो बिनो फैयो नाथाय रावबो एमएलए बा मिनिस्टारखौ भट होखांनायनि उनाव बर'नि भटखौ बिसोर बिनानै लाङो खिन्थु भट होखांनायनि उनाव बिसोरो दिनैसिम एमएलए बा एमपिफोरखौ बुंहरनो हाया ओइ बर' गाँৱৰ रास्ताটো 3টা বেয়া হৈ আছে হ্যাঁ এইটো ঠিক কৰি দিছোন এমএলএ এমপি होननानै बुंहरनो जिन्दागि हायो नामा बिसोरो हा खालि रायजोफोरखौ बुजायनानै भटल' बिसोरो लाना थाङो जोंनि बर' मानसिनि हा नाथाय डेभेलपमेन्टनि नामाव जेबो इनिफ्राय खामना होनो हाया नंगौना नङा दा बेनो दुखुनांथाव खोथा बिराद दुखुनांथाव खोथा जुदि बिसोरो भटखौ बिनोबो हायो डेभेलपमेन्टखौबो बिसोरो लाबोना होनो हानांगौ सोरबा एमपि बा एमएलएनिफ्राय लामा लाबोना होनो हानांगौ दालां लाबोना होनो हानांगौ मन्दिर बा बिभिन्न उन्नयननि खामानि बिसोर मावना होनो हानांगौ एमएलएनिफ्राय बिनानै नाथाय बिसोर मावनो हाया दिनैसिम नुवाखै आं मावनाय एमएलएनिफ्राय बिनानै आमुक गामियाव एमएलए नों बेखौ होलाय तामुक गामियाव एमपि नोङो बै गामियाव थांनानै बेखौ बानायहैलाय होननानै बिसोरनि खुगानिफ्राय आं खोनायाखै नाथाय इलेक्सन समावल' बिसोरो बर' रायजोनि गामि गामि हाबनानै भटल' बिनो रोङो बे सदिया ओनसोल बे गोजोनपुर गामिया दिनै 40 बोसोरनिबो बारबाय होनदों दिनै बे ओनसोलनि जिथुनाखि डेभेलप जानायखौ नुनो मोनाखै बे थासारिखौ नुनानै नोंथाङा माबायदि फिल खालामदों आं दहायनो बुंबाय बिराद दुखुनांथाव बाथ्रा मिथिबायना मानो होनबा जिथु थासारि बिसोरा गायग्रा हाबो गैया फोथारबो गैबावा बिसोर बेसे खस्थ' दं बिसोरसो मिथियो जेबो खेथि जाया जेबो आबाद जाया बे जायगायाव बिसोरा 40 घरसो बिसोरा दं बेयाव दिनै बेनि बेबस्थाखौ जोंनि लिडारफोरा लानांगौमोन अरायसम बिसोर पलिटिक्स खालामो अरायसम बिसोरो बर'नि भटखौ आमुकनो थुनो दा रायजोखौ बिसोर नायनांगौ ना नंगौना नङा खैफोद जादों दा बिसोरा हा हु खुरजालांबाय गायग्रा फोथार खुरजालांबाय दा बिसोरो दा गायग्रा फोथार गैया माइ गायग्रा फोथार गैया मैगं गायनो हानाय जायगा गैया हा जेने तेने बिसोरो सोलिना दं बेयाव जिथुनाखि लखिमपुर लकसभानि बिसायख'थिया गाबोन सानसेल'सै दानि गेजेराव आङो रायजो राजाफोरखौ बर' रायजो राजा बिखेखके आङो खावलायनो नागिरो जे नोंसोरनि मिडियानि थ्रुयै दिनै रायजोफोरा डेभेलपमेन्टनि नामाव भट हो माबा इसुनि नामाव भट होनांला माबा इसु दं माबा दं होननानै भट होनो दरखार गैला जोंनि जायगानि डेभेलपमेन्टनि थाखाय देग्लाय भटखौ हो रायजोफोरा बर' रायजोफोरा बिखेखके मानो होनबा जोङो इसुनि सायाव इसु होननानै जों भटखौ होयो नाथाय जोंनो डेभेलपमेन्टआ जोंनाव फैया सोरबा एमएलए मिनिस्टारनाव जों माबा मोनसे बिनो थांबा बुङो नोंसोरो लामानि थाखाय भट होआखै नोंसोर दालांनि थाखाय भट होआखै नोंसोरो नोंसोरनि इसुनि थाखायसो भट होदोंमोन दा मानो लामा नांगौ नोंसोरनो बेफोरबायदिबो खोथा किसुमान दं बेनिखायनो रायजोफोरखौ आङो जोंनिथ' इसुआनो गैला होननानै सुक्ति खालामना फैखानाय मथे इसु थानांला नोंगोना नङा इसु थानांला बेनिखायनो रायजोफोरा देग्लाय गाव गावनि गामिया डेभेलप जानांगौ गाव गावनि न'खरा डेभेलप जानांगौ आबाद मावनो थाखाय सुबिदा मोननांगौ गाव गावनि इक'नमिकेलि जोंनि बर' रायजोआ डेभेलप जानांगौ होननानै देग्लाय भटखौ हो रायजोफोर माबा इसुनि सायाव बर' रायजोआ भट होनांला आं बेखौनो बुङो रायजोफोरखौ मामा बागिनि सायाव मा बुंगोन नङा मामा भागिनाथ' बिराद मोजां खोथा मानो होनबा जोंनाथ' आमाइ दंखायो मामाइ दंखायो हिमन्त बिश्व शर्मा मिथिबाय आं बिनिनो भागिन बिराद मोजां बन्डिं आरो सानैनि मानो होनबा मामाइखौ आं बुंदों मामाइ नोङो आसामखौ सालाय आं लखिमपुर लकसभाखौ सालायगोन बेनो आरो खोथाया
मा मा ओनसोलाव बा मा मा समस्थियाव दासिम गिदिंनो हाखो? आङो 9टा समस्थियाव आं टाच जाजोब्बाय बारु खिन्थु एसे थाबावदों नावबैसा समस्थियाव एसेल' बेरायदों नाथाय नावबैसा समस्थियाव आं बेरायनो हानायखौ आं नुवाखै आरो दिनै मानो होनबा दिनै 5टानिफ्रायनोथ' जोब्बाय नालाय नावबैसा एसे थाबाय आरो मामाय भागिन एबार जिन्दाबाद मिथिबाय भागिना एबार देरहाखागोन आरो रायजोआ आंनोनो भट होगोन मानो होनबा डेभेलपमेन्ट मानसिनो नांगौ बै बबा मानसिनो भट होना जेबो लाब गैया आरो बे सासे बबा मानसिखौ एडभकेट फरायोबा बे फाग्ला केसआव बियो देरहायो नामा हा केस नांनो बे रोङो नामा हा बेनिखायनो बे बबा मानसिखौ संसदआव फथायहरनानै जोंनि डेभेलपमेन्ट जेबो जानाय नङा जोंनि समस्यानि खोथाखौ बुंनो थाखाय जोंनो मोजां मानसि पारफेक्ट मानसि सासे नांगौ संसदआव खोथा बुंनो हानाय सासे मानसि नांगौ बेनि थाखाय देग्लाय भागिननो रायजोफोरा भट होगोन एन्टायार लखिमपुर लकसभा समस्तिनि जेसेबां बर' गामि दं जेसेबां गुबुन गुबुन हारिनि मानसि दं देग्लाय भागिननोनो भटखौ होगोन बेनो सैथो।